बिनि फिल्मफोरखौ दानायसै मासै इट्स अके नोंथांमोना गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्परटेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोसेयै जोंहा थासारिया माबोरै जाना दं लोगोसे दा जा 6टा जनबस्तिनि लोगोसे जाय एसटि होनो थांनायाव बिराद गुलुं गुजुं जागासिनो बिनि थाखाय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंहा मुंदांखा फावखुंगुर सुबिर सारखौ बे हाजासे माने फेसबुक पेजनिफ्राय लोगोसेयै टुइटारनिफ्राय माने बिराद मोजां गाज्रि माने कमेन्टजों लोगोसे सैमा अमा होनना बुंदों जायजों लोगोसेयै मुभिफोरावसो नोङो एकदम बे हिर' देखायनो हायो हादोरनि थाखाय मोजां मोजां भिडिअ बानायनो हायो लोगोसेयै रियेलाव मानो भिडिअ बानायनो रियेलाव मानो हादोर होबथानायखौ बा 6टा जनबस्तिनि हेंथायै मानो बेरेखायै गसंथेनो हायाखै मानो सापर्ट गैया होननानै बुंनायनि फंनैसो बाथ्रा दुखु मोननायनि भिडिअ क्लिप नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसेयै जोंहा इउबिपिएलनिफ्राय माने इउबिपिएल हान्जानिफ्राय जा दैदेनगिरि आफादगिरिफोर जिखुनु लेङाइ केडारफोरा माने बे सुबिर नार्जारि सारखौ माने एकदम माने दुखु मोनजानाय एबा माने गाज्रि मोनजानाय माने कमेन्टनि फावै माने जावला जावसे खालामनायखौ माने एबा माने दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोनदों लोगोसेयै फंनैसो बाथ्रा नोंथांमोना सुबिर सारनि गोसो गोरबोनिफ्राय माने माबोरै माने दुखु मोनदों माबोरै माने 6टा जनबस्तिनिफ्राय माबोरै माने थ्रुयै बाथ्रा बुंलांदों नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन भिडिअ ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना नायलांग्रोदो साफ्रोम बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बे बेलासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय गोजोन्थों दासान्दि माखासे खोथाफोरा माखासे बाथ्राफ्रा आंनि गोसोआव सौथुनाय फैगासिनो दङ जाय बाथ्रानि सोदोबफ्रा माखासे सोदोबफ्रा आंखौ हजम जायाखै जायनि थाखाय आंनि गोसोनि मोनदांनाय माखासे खोथाफोरखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो थाखाय आङो दा बे भिडिअखौ केसफोरनि गेजेरजों आंनि सायाव ब्लेम खालामनानै एसटि बिनाय होबथानायनि सोमोन्दै भिडिअ खालामनानै भिडिअ बानायनो खावलायदों बे मोजांनि खोथा नाथाय माखासेफ्रा सैमा अमाजों रुजुनानै जिबायदि बाथ्रा बुंदों बेखौसो आं हजम जायाखै होबथानांगौआथ' जों साफ्रोम बर' सुबुंनिनो बिबानखा बेखौ आं गनायो दा जायफोरा लिरदों पस्टफोरखौ नोंथांमोननि पस्टनि गेजेरजों जों हमदांनो हायो आं हमदांनो हायो जे नोंथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै आरो आंखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सरजाबनानै बाथ्राखौ बुंनायखौ आं हमदांनो हादों हिसाबैहाय दा नोंथाङा जाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै खोथाफोरखौ बुंदों अब्लाथ' आं बै बाथ्रानि सायावसो खेंफोरथिखौ होनांगोन नङा होमबा दा आं बे खेंफोरथि होनो थांनायाव नोंथांनि लिरनायनि सायाव जुदि बाथ्राखौ फंनैसो सावरायोब्ला नोंथाङा बा सोरबाया साननो हागौ बे उमुक पार्टिनि फिसिजानाय सैमा अमा बायदि रोखोम बे नङा नोंथाङा जाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै बुंदों बाथ्रा बिनि सायावसो बुंनाय हिसाबैहाय नोंथाङाबो बेखौ हजम जानांगोन खोथाया जाहैबाय बे बाथ्राखौ बुजिना लानाया गाहाम नोंथांनि मेगनाव माबा मोनसे जाबोर हाबोब्ला नोंथाङा नोंथांनि मेगननि जाबोरखौ बहननानै लाग्रोबासो नोंनि लोगोनि मेगनाव हाबनाय जाबोरखौ बहननानै होनो हागोन नङा होमबा बे खोथाखौ मिथिना लाग्रोनाया मोजां गासै आसामखौनो अर जोंहोगासिनो दङ लोगोसे थाखानाय एसटिफ्राबो गासै आसामखौनो अर जोंहोगासिनो दङ बेखौ जों सानफ्रोमबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दंखायो जायफ्रा हानाय जायो बेयावथ' अबजेक्सन होनो हायोमोन ना आं बायदि नाबालगा मबा मोनसे पस्ट भिडिअ खालामबानो दे होबथा जागोन बे माब्रै जाथावनायानो नङा नंगौ जों साफ्रोमनिबो मावनांगौ होबथानांगौ हारिनि अलखदाव गसंथेनांगौआ दायथ' बे नंगौ नाथाय आंखौ आसि थुनायनि सिगां जायफोरा बेफोर नायोब्ला
नोंथाङा निस्सय UPPL हान्जानि सासे मददगिरि होननानै आं हमदांनो हायो। दा नोंथांनि UPPL पार्टिनिफ्राय दिनै एक्जेक्टलि साबेसे दं आंनावबो हिसाब गैया, नाथाय 7-6 जनाथ' MLA फोर दङ, केबिनेट मिनिस्टार दं, 2 MP दं, सासे रायजो सभानि। दा बिथांमोनाथ' रायजो राजानि खैफोद अलखदाव आवाज होनो थाखाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गिलिर बिबान बाननाय साफा साफा MLA, MP, केबिनेट मिनिस्टार नङा होनबा? अब्ला जाय जुथुमायाव बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनाय जायो, दा बे जायगायाव जिरायनाय नोंथांमोननि लिडारफोरानो जुदि दिनैसिमाव डाइरेक्टलि अबजेक्शन होनाय जों दासिमाव नुवाखै, आंखौ बुंनायनि सिगां बिथांमोनखौथ' आसि थुग्रोमोन। आंलाय सोरथो? आं सासे नाबालक, रोङि रायै फाव खालामसाबबायग्रा, सोरबा डिरेक्टर, स्ट'रि राइटारफोरनि लिरनायाव, बिथोन होनायाव माखासे डायलग्सफोरखौ बुंनायखौ नोजोर होनानै नोंथांमोना आंखौ इसेबां गोजौ थाखोनि सानना लानाया जोबोद गोरोन्थि। आं सासे समाव गरसे गरनै सोलिनो, ड्रेस गाननो मोननो हिसाबैहायसो बेफोर एक्टिंखौ खालामनाय जायो। बा नोंथांमोना आंखौ जिबायदि बुंबाय सैमा अमाजों रुजुनानै, दा बिथांमोनानो जुदि जे जथुमायाव जिरायफानानै बेफोर डिसिसनखौ खालामजानो बाबायबा, आं दिनैनिफ्रायनो आंनि बे एक्टिं लाइनखौ दोनथ'गोन। मानोना आं इसेबां जाफुंसार नंखायाबो, आरो बेजों आंहा दिनैसिम 23 बोसोर जाबाय, आं जेबो सोरजिनानै लानो हाखायाखै। मात्र उद्देश्यआ बेनोल'मोन, जाहाथे बर' सिनेमायाव आंबो एसे आगानसे बारायहोनो हागोन नामा, बे उद्देश्यखौ लानानैसो आं दिनैसिम जेबो मोनाब्लाबो नांथाबनानै दङमोन। नाथाय नोंथांमोना जुदि खालामजानो बायोबा इट्स अके, आं खालामला। बिबानखौ रायजो राजानि जानानै खामानि मावनो थाखाय साफा साफा दैथाय हरजाबाय, बिसोर दिनै मानो फंसेबो एखे जुथुमायावनो जिरायनानै फंसेबो अबजेक्शन होनो हायाखिसै? मानो? बिसोर सोंथिया दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे, हाग्रामा सारानो ओरै ओरै NOC हरबाय माबाय, NOC हरनाय मानाय सोरबा सासेखौल' ब्लेम होबा जायाथ'। जोंथ' सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ, सोरबा आबसुनिफ्रायबाबो UPPLनिफ्रायबो 2008आवनो रोनगोरा साराबोथ' जेब्लानाखि आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दङमोन, बे समावनो NOC हरनायखौबो माथो नुदों जोंबो। आं बेखौ लानानै दान्थे बिदान्थे बेफोरबायदि खालामजानोबो बायो बा बुंनो साना। नाथाय जों सानफ्रोमबो नुगासिनो दं हिसाबैसो आं बे बाथ्राखौ फोरमायदों जे साफ्रोमबो पार्टी, मोनफ्रोमबो पार्टीनिफ्रायनो UPPL जा, बबेबा मोनसे माबा जा, UPPLनिफ्रायनो जा, जों फंसे बाथ्राखौ क्लियार जों भिडिअफोरनि गेजेराव जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै। मा बाथ्रा बियो? थाखानाय STफ्रा मुंबो खहा जायालासे मोनद' हारिफोरनो ST होनायाव जोंहा होबथानाय गैया। बे बाथ्राखौ सोर बुंदों? सोरबा हाग्रामा महिलारि सारबाबो बुंदों, सोरबा प्रमद बर' सारबाबो बुंदों, UG सारबाबो बुंदों, लरेन्स इस्लारि, उर्खाव, साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि गबिन्द सारबाबो बुंदों। बेखौथ' जों ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुगासिनो दङ ना। सोरबा सासेखौल' उमुगानो ओरै हरनानै ओरै ओरै जाहोबाय, दोलोनि हांगार, बेफोरबायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायना जेबो लाब गैया।
आंनि साननाया इसेबांल'मोन आं सिरि थानाया आसामावल' एसटि दं बे नङा इन्डियायाव 28था 28 स्टेट आरो 8था इउनियन टेरिटरिस दङ दा मोनफ्रोमबो स्टेटआवथ' एसटि दङ ना जोंनि आसामावल' दं नामा आरो गमामायैनो जुदि सोरबाया एनअसि हरबानो एसटि मोनोब्लाथ' दा बै बिथांनावथ' एसेबां पावारबो थानो हागौ गाबोन बर'लेण्ड बियोबा बर'लेण्ड मोननायनिबोथ' गोहो थानो हागौ ना गाबोन जों बर'लेण्डखौ बिना लागोन ना मा होनो नाथाय नोंथांमोननि पस्ट नोंथांमोननि कमेन्ट्सआ आंखौ हजम जायाखै बेफोरबायदि सैमा अमाजों रुजुनानै आंखौ भिडिअ खालामजानो लुबैनाया गोरोन्थि जाय रावफोरखौ बाहायनानै आंनि गोसोखौ दुखु होदों बेखौ आं गोरोन्थि सानो मानोना आं बायदि नाबालक सासे साधारन फावखुंगुरादि माबा मोनसे पस्ट होबानो दि आसामावल'दि एसटि दं बे नङा 28था स्टेट दं मोनफ्रोमबो स्टेटआवनो एसटि दं बिसोरबोथ' अबजेक्सन होगोन ना बबेबा खना बिटिसि एरियानि सोरबा बर' लिडाराल' एनअसि हरनानै दि गाबोन गोरलैयैनो सोरबाया एसटि मोनगोन बेखौ आं सानस'वाखै बा अथ' गोरलै जानाय नङा साननानैल'सो आङो जाजायो जेबो खर' सायाखैमोन माने दिल्लीसिम सौहैनानै होबथाजानाय लाबोगोन बेखौ नोंथाङा माबोरै साननो हायो आरो जायफोरा जे जथुमायाव थाफानानैनो अब्लालाय अल इन्डियायावनो एसटि दंखायोब्ला सोरबा खना बबेबा मोनसे बिटिसि एरियानि बर'फ्राल' एनअसि हरनानै दि सोरबा एसटिखौ सेख'नानै लानो हागोन सोरबाया एसटि जागोन गोरलैयावनो बेखौ आं सानाखै हिसाबै आङो जेबो बेवहाय खर' सानाय गैयामोन जानो हागौ बियो राजनितिकनि माबा मोनसे गेलेनाय बेखौल'सो साननानै आं सिरि दङमोन बाथ्राया बेसेबांसिम मा आं जेबो एफाराब आं थौले मेलेमजों आं जेबो सानख'नो हाया नाथाय आंनि साननाय बुजिनाया बेल'मोन आसामावथ' इन्डियायावथ' आसामल' नङाना